दासो सफैदो नोंसोरनि बाजैया खामानि मावनानै ओइ आया मावजिखौनो गाबाय। हेल' गाइस वेलकाम बेक एगेन मोनसे आंनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै नोंसोरनि बाजैया न'आव गैया, आलु गायनो थांदों नलबारियाव, नावकाटा नलबारियाव थांदो आलु गायनो। आमाय आनैया लांफानो थादों माने आलु गायदों नालाय ओजा नावकाटायाव, आलु गायनो लानानै थांफादो आंनि हिन्जावखौ। ओमफ्राय दा बेसेसोआव मोनफैगोन बेखौ मिथिया, 4टा 5टाफोर जागोन खोमा मोनानि। ओमफ्राय दा बेसेयाव फैयो बेखौ बाद होदो। आङो आयं लानाव थांनि, आयं लानाव थांनानै बिबार बागान दं नालाय बिबार बागानखौ देखायलांनि, नोंसोर नायलांबाय थादो भिडिअखौ दानाबा। दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने बिराद गोबाव जाबायमोन नालाय आं आयं लानि न'आव थाङाखैमोन। ओमफ्राय दा इसा न'आव बिबार बागानबो दङ, ओमफ्राय बिबार बागान दङ नालाय, ओमफ्राय बिबारफोरा बारजोब्बायनो। बिबारखौ नायनो थांसै माबोरै माबोरै मा बिबार दङ नायनो थांसै इसोरनाव। दानबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो। नै मटर आलि मोनफैबाय, आयं लानाव थांगासिनो आं दा। मटर आलिनिफ्राय थांसै, बारा गोजान गैला। नै फैयै फैयै सफैबाय आयं लानि न'आव। बेनो आयं लानि न'आ, नै गेटखौ बारनोसै आङो, सफैबाय। न'आव मानसि दंना गैयाथाय, मानसि नुवासै ना नाय, अ दोङो, नै दोङो, मिनिदोबा नायला मिलायदो। नै ब्लानिया आंनि ब्लादार, आंनि ब्लानिया नै येस दोङो। न' सिङाव सफैबाय र', न' सिङाव सफैबाय। न' सिङाव मानसि दंना गैया नायनो र'। ओइ आया मावजिखौनो गाबाय। बा लाजिदों, नोंनि सेहेराखौ देखायनाङानो, देखाया। ओमफ्राय इथिं मानसि दंना गैयाथाय, बाजै दंहाय, बाजैया मोखां देखायानो, लाजियो। बाजैया मिरिसो, बर' नङा। नैसो बर'आ हौवाया नै आसुगुर हागासिनो, हिनजाव दाहा जानाङाखै माने इयो। मिनिलायो माने ना लर गग'नो। दानाबा न'आव सफैबाय नालाय बिबारनि बागानफोरखौथ' खिन्थिनोसै आङो, नायलांबाय थादो मा मा बिबार दं मा मा बिबार गैया। आंथ' नामफोरखौ मिथिखायो नालाय बिबारनि, नायलांबाय थादो नोंसोरो। फार्स्टआवनो खिन्थिलांसै आङो सायाव दोननाय बिबारनिफ्राय। नै बेफोर जाहैबाय सानै बिबार सायाव दोननाय, टिक्लियाव दोनलायो माथो। मा बिबारलै नै साफा साफाथार बिबार बारबाथाय साफा साफाथार नंगौ खोमा, ना बारासोथाय, ना बिदिनो जाबोर जुथुरथाय। नै बे जाहैबाय हायाव थानाय बिबार। ओइ बारा मोजां मोजां नङा माथोलै बेफोर बिबारालाय। बे आखयथिंबो दं माने, बिबारानो बाराखै माथो, गाजा बारबाय होनना आंनो थगायदों मानोना। होमबा मोजां नुयो बार नुनायालाय। नैबे नारजि बिबार ना मा होनोथाय, अमा बेदर जानो गोथाव जागोन। अनेक किसिमनि बिबार मोनो माने, नै बेखौ मा बिबार होनथाय बेखौथ' मिथिया आरोना। आयु सुदुंलायो, जम्पिट जम्पिट सुदुंलायो नै। केकटास फ्लावारनो, केकटास फ्लावार माबा सु गोनां नालाय। मा बिबार आख' माबा आनारस दंफां बायदि, मा दंफां बेखौ मिथिया नामखौ आङो। अनेक किसिम बिबार मोनगोन, नैबेथ' धेर दंखायो बारु, बेखौ बुंथ'ला, बेखौ मिथिखायो बयबो। बांसिन बेफोर आरो माबा दुन्दिया बायदि माबा बायदि बिबारबो दंसै धेर। आरो इथिंबो दोङो, नैथिं इथिं जों एबार इथिं थांलायनोसै, नायलांबाय थादो। इ बिबाराल' बांसिन दं, इ बिबाराल' बांसिन दं। इ नारजि फुल ना मा होनो बेल' बांसिन दं माने। ओमफ्राय गलाब बिबारफोरा दा रजोबथ'वाखै। ओमफ्राय आरो डिसेम्बर फ्लावार ना माबा फ्लावार बेफोरबो दोंनो, बेफोर डिसेम्बरावसो ओंखारजोबसिगोन, होमबाना आरो मोजाङै खिन्थिबावनोसै माने। ओमफ्राय सोरबाफोर जुदि बिबारखौ बायनो गोसोबा बेयो लांफैनो हागोन आरो ना, जेब्ला फुलि जागोन फ्रियावनो हरगोन माने, फैसा नांलाया। आरो जुदि सोरबाफोर माने बिबारखौ फ्रियाव लांनो गोसोबाथाय आंनि नाम लानानै लाफैनो हागोन इयो, होमबाना आंनि भिउआर होननानै माने इसा फ्रिनो हरगोन आरो ना, मोनसे मोननै। बाखिखौथ' एसे एनैखौथ' बायखानांगोन नालाय, होमबाना मोनसे मोननैखौ फ्रियाव हरगोन माने, डिसकाउन्ट होगोन आरो आंनि नाम लाबाथाय। स' गाइस भिडिअखौ आं बेसिमावनो दोनथ'नाय जाबाय। जिखिनि देखायनो गोनांमोन बेखौथ' देखायलांबाय बिबार बागानखौ। सोरबा बायफैनो गोसोबाथ' बायफैनो हागोन होनना सिगाङावनो बुंखाबाय नालाय। आरो बे आदानि मोनसे चेनेल दङ, इउटुब चेनेल दङ,
बे इंलिसाव भिडिअ बनायो जेनेबा इंलिसाव ब्लग बनायो ओमफ्राय नोंथांमोना चेक आउट खालाम आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन लिंकखौ आरो बयबो शेयार खालामलाय सापर्ट खालाम स' गाइस आं बेसिमावनो भिडिअखौ दोनथ'नोसै बाय बाय दासो सफैदो नोंसोरनि बाजैया खामानि मावनानै आंनि गस्लाखौसो गानलांबावदोंमोन मानोना नोङो फु जलदि जिरायनोसै